सायख'नोबो हालाय लांला बे आफियाबो। ओंखाम ओंख्रिफ्रा मोनदोंना मोनाखै गाबज्रिहरनोसै आं। ओइ आफि आफि, ओंखाम ओंख्रिया मोनदोंना मोनाखै? नै सायख'नो हालाय लांला, सायफैदो माबा। अ मोनबाय नै, ओंखाम खांनोसै। हा सोर जाखौनो एथ' बुरजा लानानै फैखो नोंलाय? ए फानहैयो आं। मा लावदुम मा? लावदुम मा? अ लावदुम मा? दंना गैयासै न'आवलाय? अ लावदुम मा? लावदुम मा? मा ओंख्रि संखो? ए आङो माबा सबायजों नाथुर गोरान आरो सयाबिन बाथोन। ए होमबालाय नै हामसिगोनहाय, एसे लाना फैदोंमोन आं। अ दे जागोन होनबालाय। आं बेदरबो लायग्रा मानसि गैया माबो गैया, बेजोंनो एसे होनोसै लोंनोसै। दे जिरायहैदो होनबालाय। दे फै होमबालाय। बबेहाय जिरायगोन? फैदोहाय बेफोरावनो एकदमबारे माबा न'आनो गैया। गिसिजोब गाज्रिथार, गासैनियावबो बिदिनो जोंनियावबो बिदिनो। फै ओरै दे। फैदो। मा गथ'फोरा बबाव थांदों? हरबि मोना? गैया, बहा बहाबा थांबाय बिसोरो। ए आफायालाय? बेहा गारि लांबाय। आङो आफाबो दं साननानैसो एसे बुरजा लाबोदोंमोन बुस्थुखौ। गैया, गारि सालायहैदों। ए सालायाबा बेहासो सानफ्रोमबो रिजार्भ मालाय, फैसायानो जोबा नोंसा। गैयाहाय, मा खालामनो आरो सालायाबाबो जाया। हामदोंहाय, दे बिदिनो जानांगौ। दे। दे होमबालाय गथ'फोराबो गैयाबा। ओरैनो जिरायदो दे। एसे लोंलायलायनोसै सानैबो। र' बाथोनखौ लायनो आङो। बाथोन? ए दे लायदो। सबायजों होनोसै। दे जिराय। दे। हा जायगाया लेथ्राथार, बहाय लोंसै आरो। आयु लेथ्रा मालाय माथो जाखो, एफा गोबाव अखा हानाय बिदि जायाबा माथो जानांगौ जायगायालाय। बोरैबा लोंथावा जादोंहाय। अबावथो लोंनो होनबालाय? ओइ न' गोदानाव थुदो खोमाहाय। ए बे न' गोदानाव? ए बेयावनो होनबालाय। लोंनोसै। खामफ्लाय लानांगोन दे। खामफ्लाय दंखायोमोनहाय सियार ए दं। दे होनबालाय। थु बेयाव फै। नायलाय जेव जेव जाजोबखाबाय। एफा गोबाव अखा हानाय बिदि जायाबा माबायदि जानांगौ, आंनियाथ' बांसिनसो गाज्रिसिन न'आ। आयु माला मालि जाजोब्बाय। दं बेहाय। बेवहायनो नै जौआबो बेयो दाख्लैनि माइब्रा दोननाय आं। आयै रोजा जालायबाय। ओमफ्राय नै बे बथला थैयिनि बेयाव प्लास्टिकआव बोनना लाबोनाय आरो नै बियो। आयौ एफाबां मानि हागोन बि? जानोसै आफायाबो दा आग्लायबा लोंथोंसै। अ बा ओमफ्राय बेलाय मा मा ओंख्रि होनदों? सबाय? बे सबायमोनहाय। अ दहाय बुंनाया दे। ओमफ्राय ना बाथोन नैबे। दे। आयु गोजाथार। लोंनांगौ अखा हानायाव। अखा हानायाव माथो खामानि दं, बेखायनो गोसोखांनानै आंबो लाना फैबाय आरो। दे लुदो, आं दै लायनो। दे। दै लायनो लुबाय। दे लुबाय नै। दे। हा हामबाय। जौआ औ। नरमहाय एसे। एसे नरम ना? दुमनायसो मिलायनाय मोनासै आंबो। एसे गोसा एसे नांबावगौमोन आरो। नांबावगौमोन आरो औ। गोथाव जादोंहाय मा सबाय ओंख्रिया। गोथाव जादोंना? नाथुर होबाबो गोथाव जादों बेदर होनानै। न'आबो सरखारनि मोनगोन होननानै बुंबाय। ओमफ्राय माथो जाखो, माथो नोंसिनियालाय नाम दंमोन नो ब्लकआव? रेजेकनो सोंहैदोंमोन आङो। रेजेक? अ रेजेक जाबायनो। ए मानोथो? माबानोहाय गारि मथर दङनो जोंहा। ए बेनिखायनो दानबाय होआनो। ए गारि मथरालाय गथ' दाहार दुहार लानानै बायनाय। हा गैया जोमोन गैया मोनथावथावमोन आरो मानोथो दाननाय? बोरै माथो मिथियो? मालायफ्रालाय माथो बिल्डिं गोनाङानो मोनदोंलाय। मोनदोंथ' आरो मालाय जोंनिया होआबा गारि मथर गोनांखाय होआनो जोंहानो। जोंहाथ' गैखायानोसै लिस्टानो। आंथ' नांथ'खाया होननानै लाखायाखै। देनां माबाफोर गोदान सरखार जाबा मोनोना मोना नायनोसै। नांला जोंहाथ' मोनखानाय नंला आरो न' लुबायबा बहा सरखारनि मोनबावनो आरो। मोनो। गैया जोंहा मोनलानो मोननाय नंला। नांला बिदिनो मोनगोन। जोंहा ओंखायनो फिसालाया रागा जोंनानै लुथारबाय एकदमबारे बुथुमबा माने बोसोरफा एफा लुलांसै होननानै बानायबाय। नांला हामगोनथ' आरो सरखारनिखौ नेयोबा। न'आ गैया। न'आनो गब्र'जोबलांगोन बायला सिला खनजोबलांगोन जाबाय। बायलांजोबगोन। अ इसिङाबा गुब्रुलांथारसै अखा हाबाय थानायजों माजों। जेबो नङा संसार जायो आंनाबो बिदिनोसै अखा हा सेरजोबो। मोनानो नांला खुनुरुखुम गारि अट' सालायनानै लुसाबथोंसैहाय बोसोरफा एफा। दे लोंहांनाया बांबाय लोंबाय नै। लोंहा लोङाहैनो। लोंबाय दा बाराखौबा फेलायलांगोनहाय। आरो दख'ना बायनो थांनो होननायालाय दखानावलाय? दा लोंखांनानै थांसै। जाखां लोंखां थांसै। अ बेलासियाव आरो दा जोंहा हनै लावदुम फैबा दा नुफैबा रागा जागोन रायगोन। ओं रायाबा हौवाफोरनियालाय बिदिनो खाना। नै माइब्रा बिमा लोंदोहाय लोंखांनानै हनै एसे एसे जानोसै नामा माथो फेनाय मोनबायहाय। ओंखाम जानोसै। अ ओंखामखौ एसे एसे जायो जानोसै। ओंखाम जालायनोसै। अबे सबाइ ओंख्रि संसै जानोसै आरो दे। नोंनियावबा मोनजाफेरा मालाबाबो। जागोन आरो मालाबा एसे एसे जानोसै ना। दे हैबालाय जानोसै एसे एसेखौ। ओंखामखौ लायसै दा। दे लायदो थां। नै जादो नै आं ओंख्रिखौ थोरसि होना लाबोखाबायहाय नोंनो। ओमफ्राय आंनिया नै माबायाव दंखायो नालाय खुरैयाव दंखायो नालाय आं ओंखायनो माबायाखिसै लाबोसै। दे जेबो नंला आंनोबो लाबोआबाबो जासिगोन नै दंखायोमोन एसे। बिजि नङा। दालाय आफामोना माजों जानांगौ? जागोन र' दङ। दङ। औ दे दङबा दैखौ दंसै लाबोलाय। आरो दे होलाय। दैया जोंहा गुदुंसो लोङोहाय नों गुसु लोङो ना गुदुंखौनो लोङा? लोङो आंबो। नै गुदुंसो जोंहा दैया आं दे। गुदुं नङाबा लोङाहाय। नोंसोरनिया आइरन गोनांखाना। औ बेनिखायनो आं फुदुंबाय थाखायो। दे होनबालाय जागोन दे जानोसै दे। दख'नाबो बायहैनांगौ दा। औ दखान थांनांगौ नङा होमबा बर' बाजाराव। दे माइब्रा बिमा जादो दे। दे जानोसै नै। जेबो गैया सबायजों नाथुरसोसोहाय। दालाय गोथाव जायाहाय बेजों नङाबा माथो मोनबावनांगौ दा अखा हानायनि दिनाव खस्थ' खस्थ' मैगं थाइगंनि मास मोनसे जासैहाय हानायाबो। जासिगोनथ' आरोहाय। औ न' बां गाज्रि जाजोब्बाय आरो मैगं थाइगं आरो थाखा फैसायालाय अबे मोननो सानफ्रोमबो। है मालाबा मालाबा बेबायदिनो सम मोनबा नाथुर गुरना लायनानै फोरानना दोनफैयो आङो। नोंहा मालाय नाथुर जायो आं गुरानो थाबावोसो मालाय नोङो गुरबावोसो दालाय बायनो नाङाहाय न'आवनो मोनजाबाय। दे, मालाय दे, दे। आंहालाय फुरिया जेबो रोङा। मिथिलां ओंखाम लाबोदोहाय मा। नांला। नांला। नांला जाथारबाय बर' बाजाराव थांनांगौ दा दसे थानानै। दे होमबालाय माबा दे। बारा जानो हायालै नोंलाय जौ फेबा। आंथ' जौ फेबा जानो हाया दिनै जाबावबायसो आं एसे सबाय ओंख्रिजों। आंबो जादों सबाय ओंख्रिजों। अ दुरजि दुरजि गस्ला सिलाय होननांगौमोनहाय नै माबा गोदान गस्लानि माबा जिख'नायसो। थ' थांसै। बेखौ सुथे नै माबा सिखावनायसो एसे मोजां नायना सुथे दे। ओरै ससे ना ससे जाया होमबा दानो। गोबाव जागोन दे होमबा दसे जिरायनोसै। नै जाबाय। हा बेसेथो लाखो? 20 थाखा। आयु बेखिनियाव 20 थाखा लानोसै होनबा नोंनाव। आयु 20 थाखा गोजो। सिलायानो ब्रे ब्रे थार नुवाखै। हाबाहाय मा हाजों जागोन माथो बेबायदि गस्ला औहाय। सिलायखौ। बेलेगाव 30 थाखा लायो आं खावसे 20 थाखा लादों। ए दानिया लाबाय खोमा बिदिनो। रहाय माबा फैसायाबो ए दहाय जुमाय फाननायसोमोन फैसायाबो न 20 थाखा गोजो लाबाय। दे मोजां जाबानो जाबायहाय। औ माथो खालामबावनो। जाबाय आरो ना ओमफ्राय जासिगोन दे। जागोन मोजां जाखागोन। बावदों माथो। दख'ना नायनायमोनहाय जोङो। माबायदिखौ? ओइ दाम खमनि दामनो। अखा हानायाव मा मा मेरला दङ नै माबायदिखौ नांगौब्ला। नायदो नै। मोजां मोनहाय ना? औ मोजां नांला बेबायदिखौ लानानै मोजां मोनदोंहाय नै फालिखौ। मोजां ना? औ बेबो मा हामगोन माबो हाला नांनाय नङा। बेखौनो लादो दे गांसे 300 300 लादो। खम जाया बे। आयु। खम जाया। लायखौ लाबोहाय। आंहा बेखौ लानोसैहाय नै। जोंहाबो लानोसैहाय। मोजां दा दैज्लाङाव फानो आं बेखौ लानोसैहाय बिदां नै। नै आं बेखौबो हरदो। बे गांसेल' लानोसै नोङो। गांसेल' लायाबा मालाबा लांफैगोनहाय। माइ गायनाया। गायनांगौ। देनांखालि दुन्दियानि। न' जायाखै बुंनाया जायाखै र' माबा एसे खम जाबाय। 300। ब्लाउसखौ मालाबा लांफैनोसैहाय नोंनाव। ब्लाउसखौ मालाबा लांफैनोसैहाय। फै फैदो। थाथ'दो दे। थाथ'दो दे बिदा। दाउदैखौ जागोन ना जाया नोङो? जायो। नै लाखाबाय आं मोनसे। जाबाय। दोनैनो जानोसै। मोनाबायहाय फैदो नामा? औ। दा संनांगौ नांगौ। ओंखाम संनांगौ। औ माबा संसै। खाजिनो होनोसै ना? औ दे। मोनबाय? मोनबाय नै। गथ'फोरनो दोनाखै? दोनबोदों दोनबाय सारायाव दङ। दे एसे एसे लोंसै आरो। आइ दंमोनहाय। बहा थांखो? बियो न'आव। न'आव दङ। ओइ आइ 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 जोंनावनो फै। फै नै। ए दहाय दखानाव दख'ना बायनो थांनायाव एसे लाबोफादोंमोन जोङो अमा बेदर ओरै फै बेजोंनो एसे एसे लोंसै फै। बिदिबालाय मोजां। ओरैनो गोजा हायाहाय। दे आबै जिराय। दे। अखायाबो अखासै आरो हाबाय थायो। माथो खालामनो हानि बोथोर नालाय अखा जाबाय। संख्रि नांदों नाङाखै आयै? नांदों। दे जाद' आबै लोंदो। मोजाङैनो नांदों। नांदों। मालाय संनो रोंखायो बेहा। रोङाबा। संनाय नालाय। बिहामजोआ संनो रोंखायो आबै। रोङो। जोंनि आइआ। बिहामजोफ्रा बावहारिफ्रा। अखायाबो फैथारबायगौ। गारला। अखाया बिदिनोसै बे गारला अखाया गारला। गारला। दे लोंदो। दे लोंदो होमबालाय। दहाय बर' बाजाराव थांबाय बेखौनो लाना फैबाय जोङो दहायनि आद्रा। लाना फैबाय दहायनि आद्रामोन बियो आबै। दे। जाग्रा गैयाबा मालाबाबो जौआ खहाबा। औ। आंथ' लोंनोनो हाथारा। रेजेक लगायनायसो बेदराबो नै माबा नङा। मा होनो समफ्ल'नायखौनो लाना फैदां। गोथाव जादोंहाय। बे अखा हानाय दिनाव मा जालु मा लोंलु। नङाबा। माइ गायनाय फैबाय माइ गायनांगौ। माइ गायनांगौ। थाङा होमबा जोंनियाव? थाङो। सावरि जालायलायनोसै। जायो हा जोंहानावबो फैदो। औ फैनोसै। बै सरक सेराव लामा सेरावनो दोन। र' आं गायबा खोन्थागोन दे। नों खिथाहरदो। औ थांसै। सावरि सावरि गायलायलायाबा जालायलायाबा बोथोर जानांगौ। जालायलायनोसै। खोथिया फुबानो खिथाहरदोब्ला फुजेनबानो। औ खिन्थाहरनोसै। आयु अखा हाबायहाय आंहा ओंखाम ओंख्रि संनांगौ आं थांसै। दे ना होमबा लोंदो। औ दे। दे। लोंदो लोंदो माबार गनो। हालाहाय। दे। दे खनसे बोखोबावथारदोहाय बेखौ। हालाहाय मा। दे हायो। मा हागोन दे अखा फैगौ नै। बे अखा बारा जाथारबाय। आइ अखा थाद' दे आं थांसै दे। दे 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 दे। थालायदो नोंसा। फैदो फैदो। खिथानोसै आङो।